साखी दोननानै खन्दाव बुहुमनि आइ आफाखौ साखी दोननानै बारि खनानि बिमा बिसोहरिखौ साखी दोननानै हाबासालियाव जोथोन फैनाय आइ आफा रायजो राजाखौ साखी दोननानै आंनिनो गोरबोनि फिसा हिन्जाव फरायना आलायस्रि बर'खौ खान्थालगुरि गामिनि मुस्रि बिन' बसुमतारिनो आखाइ हमनानै गथायनानै होनाय जाबाय। हाबानि लोगोखौ लानानै जेठ दाननि 9 अक्ट' शनिबार बारा फुंबिलि समाव नों आफा बोराइ बाथौनि थानाव हा गोथारै दै गोथारै लिरस्रां हरस्रां खालामनानै सनानि लाइजौला बनानै गय फाथै जरा प्रसाद मुथा बावनानै जोंमा जोंथि दानसोरां गासानि जेवारि फोजोंनानै हा दै बार अख्रां सान अखाफोर हाथरखि अलंबारफोर साखी दोननानै जिब जियारि एम्फौ एनला दाउसिन दाउलाखौ साखी दोननानै नों आफा बोराइ बाथौखौनो गुदि साखी दोननानै हाबासालि आइ आफा रायजो राजाखौ साखी दोननानै जेरैनो आंनो खयला मैला दावराइबारि गामिनि मुस्रि रबिराम बर'नि फिसा हिन्जाव फरायना आलायस्रि बर'खौ जरा जुलिनि मुङाव आंनो आखाइ हमनानै गथायनानै होलांबाय। ओरैनो आंबो बे अनजालिखौ आंनि जिउ जुलि खैना महरै आजावनानै लानाय जाबाय। दिनैनिफ्राय बे अनजालिया आंनि बिसि जाबाय। आंबो बे अनजालिनि फिसाय
자바 소이지 지니소이지 이네니까 온리 소마 앙니 원자리 알라이시 보로와 시시방 산 थांनानै थागोन अब्लासिम आं मालाब्लाबो बेसि हाग्रा लाना जानाय नङा दाहाय आफा बोराइ बाथौ नों आफाया आंनि समायखिरा लानानै खुलुमना सिबिनायखौ नाजाव दाहा आंखौ खान्थालगुरि गामिनि मुस्रि दमला बसुमतारिनि दाहुआ मुस्रि बिन' बसुमतारिनो सरासरिनि थाखाय आखा खालामनानै गथायनानै होलांबाय ओरैनो आंबो बिथांखौनो आंनि जिउजुलि स्वामी महरै आजावनानै लानाय जाबाय थांनानै थासान्दियाव आं माब्लाबाबो फिसाइ हाग्रा लानाय जानाय नङा आफा बोराइ बाथौ आंनि समायखिरा लानानै खुलुमना सिबिनायखौ नाजाव गाहाम
Thank you.